0, 4, 3, 8, 9. ओनसोलाव विभिन्न जायगायाव गिदिंबाय थादोंमोन। गिदिंबाय थानायाव जोङो गोबां न'खरावनो ओरैबायदि सुबुं लोगो मोनदोंमोन जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेमाव भुगिनानै दंमोन, जाय बिथांमोनहा बोसोरसे बोसोरनै नुनो हायाखै आरो अपारेशननि थाखायबो फैसा गैया। दा थिग बेफोर प्रब्लेमखौ नुनानै जोङो मोनसे स्टेप लादों, जाय स्टेपआनोखि जाय बिथांमोनहा रां गैयिनि थाखाय मेगन अपारेशन खालामनो हायाखै, बोसोरसे बोसोरनैनि थाखाय खाना बा खानि जानानै दङ, बिथांमोनखौ बोरैहाय जोङो बिथांमोननि भिजन, बिथांमोननि नोजोरखौ बोरै फैफिननो हायो, बिनि थाखाय जोङो नैबे स्टेपखौ लानाय जादों। आरो बिथांमोनखौ दिनै चेकआप खालामनानै जोङो अदालगुरियाव थानाय जेनाखि बड'लेण्ड नेत्रालयआ बाहाय लांनानै फ्रि अफ कस्ट अपारेशन खालामनानै होनाय जागोन। थांनाय बारावबो जोङो 10 जन ट्रिटमेन्टनि थाखाय लांदोंमोन आरो बिनि गेजेरावनो 7खौ अपारेशन खालामदों। जाय बिथांमोनहा बोसोरब्रै गाहाम नुवालासिनो दङमोन, खाना खानि जानानै दंमोन, बिथांमोनहा दिनै गावनि नोजोरखौ, नुथायखौ मोनफिननो हाबाय। दा जोंनो आफा इसोरा जाहाथे हाजासे गोहो होदों, बिथांमोननो हेफाजाब होनो थाखाय जोङो मावलांबाय थागोन। दिनै रुनिखाथायाव जागायदों आरो जोङो गाबोन दादगारि हाथिसार ओनसोलाव फुंनि 9टा जानाय लोगो लोगोनो फ्रि जेनाखि आइ चेकआप बियो जागायगोन। दा रायजो राजाफ्रा जथेस्थ' फैदों, जाय बिथांमोनहा मेगननि प्रब्लेम जानाय दं, बिथांमोना दा 150 जननिबो बारा नाम भर्ति खालामदों। जों बिथांमोनखौ मोनाजासिमबाबो नायजोबगोन। नायखांनायनि उनाव जाय बिथांमोना सिरियासलि प्रब्लेमाव भुगिनानै दङ, अपारेशन खालामनांगौ, बिथांमोनखौ जोङो सेलेक्ट खालामनानै फेस वाइस लांनानै अपारेशन खालामनाय जागोन। बेबायदि हाबाफारिखौ नोंथाङा अकल चिरां जिल्लायाव लादोंना अल बिटिसिनि? जोङो जागायदों दा चिराङाव। दा जागायनानै जुदि जोङो मावबाय थालांनो हायोबा, जोङो विभिन्न जायगायावबो मावलांनो हायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन। जोङो जागायदों मोनसे फिसा स्टेप होननानै जोङो सानदों, नाथाय फिउचाराव जुदि जोङो बेफोरबायदि मावलांनो खाबु मोनबाय थायोबा आरोबाव चिरांनि गुबुन गुबुन जायगायाव आरो सारा बिटिसि ओनसोलावनो मावलांनो हागोन होननानै जों नोंथांना बाथ्रा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंहा रुनिखाता हिरिम्बा हलनि लांगोनायावहाय जे जोंहा मेगननि मोनसे फाहामथाय बादा बेखौ दिनैहाय लानो सिगां दोङो। आरो दिनैहाय नैबे हाबाफारिखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जोंहा OSD डक्टर सांग्रां ब्रह्मनि इनिसियेटिभआव आरो लोगोसे जोंहा बड'लेण्ड नेत्रालया जे उदालगुरि बिथांमोननि जे हेफाजाबजों दिनै मोनसे मेगननि जे फाहामथाय बादा बे हाबाफारिखौ दिनै लानो सिगांदों। आं खोब गोजोननाय मोनदों आरो जाय बिथांमोनहा नैबे हाबाफारिखौ लादों, आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोननो साबायखर जासिगोन। मानोना सासे मानसिया थांनानै थायो मेगन मोजाङै जायफ्रा दङ बेजों थांनानै थानो हायो। जायफ्रा मेगन गैया, मेगन थासेयावबो मेगन खाना जानानै थायो, दा बिथांमोनहा मुलुगा जेरैबायदि समायना बेखौ बिथांमोनहा नुनो मोना। दा बेनिखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि नैबे ओनसोलाव थानाय मेगन नुयै रायजो राजाफ्रा बेहाय फैनानै जे गावनि जे मेगन नुयैखौ फाहामथाय लानानै मेगन नुनायनि जे बेबस्था बेखौ जाहाथे बयबो खालामनांगोन आं आसा खालामो। आरो दिनैहाय नैबे जागायजेननाय हाबाफारि होननानै जों बुंनांगोन। आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो ओनसोलावनो जों बेबायदि हाबाफारि लानानै जोंनि बे ओनसोलाव थानाय मेगन नुयै मानसिफोरखौ फाहामथाय होनानै आरो जोङो मोजां फारसे लाबोनो हायो, आं बेखौ मिजिं खालामो। दा बेनिखायनो आङो आसा खालामगोन फैबाय थानाय समावबो जाहाथे बे हाबाफारिया जाहाथे ओनसोल नाङैनो लानानै जोंनि ओनसोलखौ मोजां फारसे लांनायाव बयबो मदद खालामगोन, आं बेखौ मिजिं खालामो। आङो दिनैहाय बाहाय खोनानो मोनदों 150निख्रुइ बांसिन बाहाय मेगन गाज्रि जानाय सुबुंफ्रा बाहाय फैनानै बाहागो लाफैदों, आं बेखौ दिनैहाय नुनो मोनदों। आङो दिनैहाय जोंनि रुनिखाता ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहाय फैदों होननानै आं दिनै खोनानो मोनदों। क'क्राझारनिफ्रायबो जा हालादल बे जायगानिफ्राय दिनैहाय 3 बोसोर मेगन नुयै सासे आइजोआ बाहाय बाहागो लाफैदों। आरो निस्सय जों मिजिं खालामो थांनाय समाव जोंहा उदालगुरियाव जोंनि नैबे ओनसोलनिफ्राय 60 मेगन नुयै मानसिफोरखौ लांनानै 7 मानसिखौ अपारेशन खालामनाय जादों आरो बिथांमोना दिनै मोजाङैनो नुनो हानाय
थासारि जाबाय होननानै आं मिथिनानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो नैबे जायफ्रा दिनै अपारेशन खालामजागोन आरो बिथांमोनहाबो जाहाथे मोजाङैनो अपारेशन खालामजानायनि उनाव जोंनि मेगनखौ जोङो गोथाङै मोनफिनगोन आं बेखौ मिजिं खालामो।